BPF नि 17 बोसोरनि बिथांमोननि सासनाव मोनसे मोजां स्किमनि नाम बुं आं नोंथांमोननो 5,000 बान्था होगोन 5,000 गासैनिसिमबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय एक्चुअली आं नैबे मोनसे स्टेटमेन्टखौ नायनानै बिराद इन्टारेस्टिंबो मोनदों एक्चुअली बे आदायाखौ UPPL नि GS बेखौ आं बिदाखौनो लिंनोसै आदा बिथाङा मानिबा थाखाय 5,000 बान्थाबो होदलायनो नागिरदों बेफोरबायदिखौ आं खोन्थानो हायो आदा राजु नार्जारि नोंथांनि 5,000खौ नोंथाङा नोंनि पकेटावनो सोनानै दोन आंबो नोंनो मोनसे 5,000 चेलेन्ज खालामदों आंबो नोंनो 5,000 बान्था होगोन आं नोंनो नोंथांनि प्रमद बर' नोंथांनि CM आ मा होनदोंमोन जेब्ला केम्पेइन समाव मा होनदोंमोन आरो नोंथांमोननि EM राकेश रनजित बसुमतारी बिथाङा जायफ्रा NDP नि मुंख्लं जानाय बिथांमोननो आं साख्रि मोनफा होगोन होनदोंमोन आं चेलेन्ज खालामदों आं नोंनो 5,000 आं 10,000 नोंनो बान्था होगोन नोंथाङा जुदि NDP नि सोद्रोमा नखरफोरनि मानसिनो जुदि रनजित बसुमतारीया बुंदोंमोन इलेक्शन समाव बे भिडिअ फुटेजआ आंनाव दं नोंथाङा लाजिगोन आं 10,000 नोंनो बान्था होगोन आं नोंथांमोननि सरकारा जुदि NDP नि जायफ्रा मुंख्लं जानाय नखर बेफोरनो जुदि साख्रिखौ होनो हादोंबा आं बुंदों चेलेन्ज खालामदों UPPL नि GS राजु नार्जारि आदा राजु नार्जारि नोंथांनिसिम आंबो चेलेन्ज नोंथाङा जुदि BPF जों खालामदोंबा आं नोंजों चेलेन्ज खालामदों 10,000 बान्था होगोन आं नोंनो आंनि जाखिनि इनकाम बे बान्थाखौ नोंनो होगोन खोन्थाल' आंनो सोर NDP नि नखरा साख्रि मोनदों रनजित बसुमतारीया बुंनाय आरो प्रमद बर'आ बुंबावदों नखर मोनफ्रोमबो साख्रि होगोन होनना बेफोर खोथाखौ नोंथांमोना लाखिनो हादोंना UPPL नि GS जेनेरेल सेक्रेटारि आदा राजु नार्जारि आं नोंथांखौ आं उन्दै खालामनो सानाखै नोंथाङा आंनिख्रुइ बैसोआव देरसिन जानांगौ आरो गोरोंसिनबो नोंनि जाखिनि बाथ्रा बुंनाय नोंथांनि जाखिनि बडि लेंगुवेज नोंथाङा जाखिनि भद्रता बाथ्रा बुंनाय आं बेफोराव दिनैहाय बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोनां जादों आदा राजु नार्जारि नोंथाङा दालाजि आं नोंखौ उन्दै खालामाखै नोंथांमोननि सरकारा मा खालामदों जोंनि NDP फोरखौ मा खालामदों आं नोंनो दाबो मोनसे 5,000 बान्था हरबावगोन टटेलि नोंनो 15,000 बान्था हरगोन दाखालि जोंनि सेंग्राफोर प्रमद बर'नाव बिहैदोंमोन माबायावहाय गहपुर साइडआव कार्बि आलंआव दिनै बावहाय केस कर्ट गाहैनो थाखाय अनलि 2,000 1,000 फैसा बिनो थांदोंमोन नोंथांमोननि CEM प्रमद बर'नाव ओमफ्राय बावहाय सोरबा सासे UPPL निनो दैदेनगिरि बिथाङा NDP होनाय लोगो लोगो एलार्जि जानानै थादों मा बुंगोन नोंथाङा अब्लाना मा साक्सेस खालामदों नोंथांमोननि UPPLआ नोंथांमोननि सरकारा अनलि जोंनि NDP खौ लानानैसो सरकार दादों नों बाद बाखि जेबो गैया सेकेन्ड टाइम नोंथांमोना फैगोन नामा नायल' आं बेखौ मोनसे खोथाखौ बुंगोन आं बावहाय माबा खालामा नोंनो 15,000 होगोन आं बान्था होगोन आं NDP नि जायफ्रा साख्रि मोनदों नखरनि मानसिफ्रा मुंख्लं जानायफ्रा जुदि सोरबा जुदि मोनदों होननानै बुंबा नोंनो 10,000 रग गारनानै होगोन आं नोंनो मोनथिबाय आंबो नोंनो बान्था होगोन प्रमद बर'आ बुंदोंमोन नखर मोनफ्रोमबो साख्रि होगोन होननानै बिदि खोथा बुंदोंमोन नोंथांमोननि CM माबाया प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन होनो हायाखै बेफोर खोथाखौ मावनो हायाखै वर्ल्डआवनो आं दिनै BTC नि बाथ्राखौ बुङा वर्ल्डआवनो मोनसेबो कान्ट्रियावहाय बुंनो हाया जे जोंनि बे US कान्ट्रियावहाय जों नखर मोनफ्रोमबो साख्रि मावदों होनना बुंनो हाया गभर्नमेन्ट जब आरो बिदि रेकर्डबो गैया मोनथिबाय नोंथाङा आंनिख्रुइ गोरों आं नोंखौ बेफोरबायदि बाथ्रायाव गोबाङावनो नोंखौ असनमान बा लाजि फोनांनो हायोमोन नाथाय आं खालामा आरो नोंखौ नोंनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बावहाय नैबे सोरनोबा नों 5,000 बान्था नोंथाङा दिनै गभर्नमेन्टआव थानानै सरकाराव थानानै मा 5,000 बान्थाल' बिलाय 1 लाख बान्था होगोन होननानै माने चेलेन्ज खालामनो हायाखै नोंथाङा 5,000ल' बेखिनिखौ बुंदों आं नोंनो 10,000 बान्था होगोन जुदि NDP नि जायफोर मुंख्लं जानाय नखरफोरा साख्रि मोनदों होननानै बुंदोंबा बेखौ रनजित बसुमतारीया बुंदों केम्पेइनाव बुंदों रनजित बसुमतारीया बुंदों बेखौ बुङाखै होनो हाया नोंथांमोननि सरकारनि EM होनो हायाखै दिनैसिमबो आरो हायाबो बियो
मिथिबाय आं नोंनो जायनि जाहोनाव दिनै 10,000 बान्था होगोन होननानै बुंबावदों आरो प्रमद बर'आ दिनैनि दिनावहाय मैया दाखालि मोनसे स्टेटनि 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रिनि मोनसे नेटवर्कखौनो टावारफोरखौ बन्द खालामजोबनानै साख्रि लिरहोदोंमोन दा फैदों बेखौ बिटिसि गभर्नमेन्टआ क्रेडिट लागोन बिराद गिदिर क्रेडिट लागोन खिन्थु बियो बिटिसि गभर्नमेन्टनि नङा स्टेटनिफ्रायसो फैनाय बेफोरो बिटिसि गभर्नमेन्टआ साख्रि मोनसेबो होनो हाया निजा भाबे आं बेखौबो चेलेन्ज खालामगोन आं 5,000 होगोन आं बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय आं बेखौ नैबे बर' सुबुंनो आं साख्रि होबाय थाइसे फैसा लायालाफानो बेखिनि खोथाखौ बुंनो हाया नोंसोर बुंनो हाया आं चेलेन्ज खालामदों 5,000 होगोन आं नोंसोरनो नैबे जेनेरेल सेक्रेटारि बिथांनो आदाया गाज्रि मोननो नाङा थ' दिनैहाय बिथाङा राजु नार्जारी जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा बुंदों बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बर' रायजो राजाफ्रा एसे नायलाङोब्ला मोजां जागोन मा बाथ्रा बुंदों दिनै बिथाङा बुंदों अनलि 17 बोसोरनि बाथ्राखौल'नो बुंबाय थादों दिनै नोंथांमोननि सरकारा मा दिनै रायजो राजाया नोंथांमोनखौ गोबां अनसायनानै गोबाङानो दिनै अनदोंमोन नाथाय दिनै 17 बोसोरखौ लानानै नोंथांमोना बखिबाय थादों नामा बेनो नामा नोंसोरनि पलिटिक्सआ बेनो नामा नोंसोरनि राजखान्थिया बर' रायजो राजाखौ गोजौ थाखोआव लांनायनि बाथ्रा बुंबाय थादों नोंसोरो दिनै 17 बोसोरनि बाथ्राखौल'नो बुंनानैनो सेस खालामनो नागिरदों नोंसोर पलिटिक्सफ्रा बिपिएफआ दिनै मा लेथ्रा मावदों मा मावाखै दिनै बेफोर बाथ्राखौ बुंनानैनो सेस खालामनो नागिरदों नोंसोरो मा पलिटिक्स बेफोरलाय नोंथोर जुदि मोजां जुदि सिन्था खालामदोंबा बर' लाइमोनफोरखौ मोजां जुदि लाइनाव लांनो नागिरदोंबा मोनफा नोंथांमोना लाइन खालामनानै हो जायनि जाहोनाव दिनैहाय नोंथांमोननि बर' रायजो राजाफ्रा एसे गोजान जानो हमदों मानो गोजान जानो हमदों मानो सानाखै नोंसोरो दिनै बर' रायजो राजा दिनै सोरबा सासे सानैया दिनै हानजायाव ज' जाजाय ओंखारबानो दे जोंनो दंजोबो नेक्स्ट बाराव 2025आव जों सरकार दागोन बेफोरबायदि खोथा बुंबानो जागोन नामा जाया मालाबाबो जानो हाया दिनै नोंथांमोना 17 बोसोरखौनो बुंनानैनो बखिनानैनो सेस बोसोरथामलाय माथो डेभेलप खालामदों इउपिपिएलआबोलाय बबे बिथिङाव बबे मोनसे सुइस गेटखौ मोजां डेभेलप खालामदों दाखालि नै प्रकाश नार्जारीनिया मा खालामदों प्रकाश नार्जारीया बहाबा बिपिएफआ लायनो सुइस गेट बायदों थिग आसे बि बायबाय इउपिपिएलआ मानो मावनो हायाखै बेफोरखौलाय मावखांनायनि उनाव फट' खेबनानै मानो खोन्थानो हायाखै बेफोरनो नामा नोंसोरमोननि डेभेलपनि खामानि मावनाया बेफोरखौनो खोन्थानो नागिरदोंमोन नामा मिनिजाथाव दुखुनांथाव बेनिख्रुइ देरसिन लाजिनांथाव बर'नि पलिटिक्स दुनियानि लेथ्रा बर'नि पलिटिक्सआ लासै मा दाङाबाजियावसो थांबावनो नागिरो बर'नि पलिटिक्सआ दिनै जों बेफोरखौ बुङोब्ला माखासे बाथ्राखौ जों बुंनो थांबावाखैसो नोंथाङाथ' दिनै जाखिनि स्टेटमेन्ट होनाय मैयाहाय जाखिनि स्टेटमेन्ट होनाय बिपिएफखौ रायनानै सेस बबे बिथिङाव मा होनदों खुन्दुं कम्बल साथा बेफोरनि बाथ्राखौ बुंनानै सेस नोंनि स्टेटमेन्टखौ नायजोबदोंब्रा आं बुजिदों नोंथांनि जेरैबायदि बाथ्रा बुंनाय बबावबालायनो सिन्डिकेट बानायनायनि जुदि जिरायनायनि न' बानायनानै हो सोर थाहैया नोंथांमोननिनो मानसियानो जिरायनानै थागोन बावहाय रावनिबो मानसि जिराया बावहाय नोंथांमोननि मानसियानो जिरायनानै थागोन प्रमद बर'आ बुंबावदों एसि टेसि बायदिसिना लुनांगोन बेफोरनो नोंसोरनि पलिटिक्सआ बर'नि पलिटिक्सआ सोरनोबा न' लुना होनायनो सोरबा गैयै मानसिनो लुनानै हो दिनै सोरबा न'खरा दिनै फरायनानै थांनाय गथ' दिनै बेफोरबायदिनो न'आव गंसे गैजाया दिनै दैज्लां समाव न' बायजादों बेफोरनो न' लुनानै हो अब्लाना नोंथांमोननि हान्जाया लास्टिंबो होगोन दिनै नोंथांमोना मा खालामनो नागिरदों खोनानो मोनदों दुनियानि लेथ्रासो जाय बाथ्राखौ बुंजाया बर'नि दैदेनगिरिफ्रा बिदिसोमोन नामा बेफोर गियानखौसो सोलोंदों नामा बुंनो थाङोब्ला गावबागाव पिएनि मानसिफोरनि खुगानिफ्रायनो गजोबो जाय बुस्थुखौ जोङो बुंनो लाजिथाव मोनो दुखु नाङो जाय बाथ्राखौ खोनाब्ला मोदोम थैफ्रा दुंग्लाबजोबलायलाङो लाजिनो ओंखारो जोङो जाय हक बाथ्राखौ गोबां बाथ्रा बुंनाय जाबाय दिनै नैबे बिथां जिएस इउपिपिएलनि जिएस बिथाङा आं बिथांनो बुंदों नोंथाङा जुदि एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनो जुदि साख्रिखौ होनायखौ जुदि नुदोंब्ला आं नोंनो 10,000 बान्था होगोन लोगोसे आरोबाव प्रमद बर'आ जुदि नैबे दाखालिफोर साख्रि मोनखांनायनि सिगां बोसोरनैनि सिगां जुदि सोरनोबा बिना फैसा जुदि 3rd ग्रेडआनो जा 4th ग्रेडआनो जा साख्रि सोना होनो हादोंब्ला आं बै मानसिनो नोंथां नैबे आदा राजु नार्जारी इउपिपिएलनि जिएस बिथांनो 5,000 बान्था होगोन टटेलि
15,000 आं नोंनो बान्थाखौ होगोन। थ' लोगोफोर बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ नोंथांमोना दान्दिसे खोनासंलांबानो बुजिजोबगोन। आं भिडिअखौ बावखायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि। आगोलनि सरकारफोरा मा खालामोमोन, कौटि थाखानि साप्लाइ, 100 कौटि 200 कौटि थाखानि मुसारिनि साप्लाइ, साथानि साप्लाइ, खुन्दुंनि साप्लाइ होनानै बिथांमोना बांसिन जौखोन्दोखौनो गावसिनि पकेटाव सोयोमोन आरो रायजोफोरनो एकदम माने ल' क्वालिटिनि साथा, ल' क्वालिटिनि खुन्दुं, ल' क्वालिटिनि मुसारि होनानै बिथांमोना साप्लाइ होनानै गावसिनि पकेटखौ गरम खालामोमोन। दा बे जिनिसखौ जों बन्द खालामजोबथारनाय जाबाय। जोंनि सरकारा प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंनि आसामनि माने खुनु करापसन गैयालासे जोंहा पिक मिशन खालामदों। जोंहा दासो जोंहा मुर्शिदा बेगम बिथाङा बुंलांबाय जे जोंहा आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 जों होनांगौमोन। 3,868 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो थाबैनो जोंहा 75,000नि प्रथम किस्ति 25,000खौबो बेखौ होनाय जासिगोन। गतिके गोबां जे जोंनि प्रतिश्रुति दंमोन, जोंनि जे कमिटमेन्ट दंमोन, बे जाफुंसारजोब्बाय। दा बेबायदि मावफुबाय थानायाव, इसिबां मोजां मावफुबाय थानायावहाय जोंना हाग्रामा महिलारि बिथाङा, BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै सिन्डिकेट, जोंनि प्रमद बर' सारखौ सिन्डिकेट खालामदों होननानै बुंदों। बिथाङा सिमां नुदों। मानो होनोबा बिथाङा 2003 मायथाइनिफ्राय जेब्लासिम गुड्स एन्ड सार्भिसेस टेक्स GSTआ फैयाखैमोन, 2017सिम गावनो सिन्डिकेट खालामदों। रोजा कौटि रां बिथाङा लुथिनानै क'क्राझारनिफ्राय गुवाहाटीसिम, क'क्राझारनिफ्राय सिलिगुरिसिम बिथाङा गावनि सम्पत्ति सोरजिदों। जोंनि क'क्राझारनि साखाथि फाखाथि बिथाङा बिल्डिं लुदों, हस्पिटाल बानायदों, हटेल बानायदों, रिजर्ट बानायदों, केसार मेसिननि कम्पानि बानायदों, बिटुमिननि फेक्टरि बानायदों। गोबां बिथाङा सिन्डिकेटनि थाखाजों, सिन्डिकेटनि फैसाजों बिथाङा सम्पत्ति सोरजिनायखाय दिनैसिमबो बिथाङा सिमां मोगथां सिन्डिकेट बिथाङा बुंगासिनो दं। बेनि थाखायनो जोङो बिथांखौ चिरांफोराव मोनसे फिसा न' लुनानै जों बेयावनो दोननो नागिरदों, जाहाथे बिथाङा बाव सिन्डिकेटनि बाथ्राखौ बिसिबां गारि फैदों, बिसिबां मादों बिथांखौ साननो हायो। सिन्डिकेट दंना गैया बेखौ नायनो हायो। मोनसे फिसा न' लुनानै जोङो बेखौ दाना श्रीरामपुर सिन्डिकेटनि लिडार जों बेखौ बानायनो नागिरदों। जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिहेतु बेखौ लिडार हिसाबै नारगारबाय, जों दा बिथांखौ श्रीरामपुरनि सिन्डिकेटनि लिडार हिसाबै जोङो बिथांखौ दिनैनिफ्राय जों फोसावबाय। आरो जों मोनसे फिसा न' लुनानै बावनो बिथाङा चेयाराव जिरायनानै सिन्डिकेटनि बिसिबां गारि थांदों फैदों बेखौ नायनो हागोन, नुनो हागोन। आरो बे जिहेतु सिन्डिकेटआनो जाखायाखै, जोङो बेयावनो थाबाय थानानै बिथाङा नेबाय थानायखौ जोङो बिथांखौ लुबैदों। आङो बिथांखौ चेलेन्ज खालामदों। जोंनि सरकारा इसेबां मोजां स्किम, मोजां खामानि मावदों। आं दाखालि मेलावबो बुंदों, आं नोंथांमोनखौ खौरांगिरिखौबो बुंबाय, BPFनि 17 बोसोरनि बिथांमोननि सासनाव मोनसे मोजां स्किमनि नाम बुं, आं नोंथांमोननो 5,000 बान्था होगोन। 5,000 नोंथांमोना बुंनो हानाय नङा, मोनसेबो स्किमनि नाम बुंनो हानाय नङा। खुनु रायजो राजायानो बुंनो